हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबोद समावनो थादो लोगोफोर। दिनै आङो थाइजौ खाजि जानो नागिरदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना बिदिबा नायलांबाय थादो। आं दिनैसो देग्लायनि थाइजौ फिथाइखौ फार्स्ट टाइम जानो नागिरदों आरोना। दायो लेमना लानोसै आरो एसे, नोंथांमोना नायलांबाय थादो। नैबेनो आरोना थाइजौआबो फिसा फिसाथार। ओमफ्राय नै बानलु, सिनि, संख्रि एसे लाखाबाय आरोना देनानै। ओमफ्राय आं थाइजौखौ लेमबाय थाबाय। थाइजौआबो जा फिसा फिसा, मोदोमानो बारा गैया। जि लेमबाय आङो, लेमबाबो एरथारा आरोना। थाइजौआनो फिसा फिसाथार नालाय मोदोमाबो बारा गैथारा। बेखौ दै होनानै माबाना लाबाय आरो होसनसै एबार। नै लोगोफोर, आंना ओंख्रिया मोनबायानो, साखिनो जाबाय। ओमफ्राय नै बिथिं बिलाहि बाथोन खालामबाय। जोंहा दिनै दैज्लांनि थाखाय माइ सौनानै लाखाबाय आरोना। ओमफ्राय बेखौ फांखाजों हगारबाय आङो।